जमुनाया आंनि आइ सनाया दिनै 35,000खौ लाबोमारसिगोनहाय बेथो आङो 35,000 नुफेराखैमोनहाय एखेलेगे 10-12,000 मोनफेरदोंमोन अमा फाननानै नाथाय 35,000 मोनफेराखै आरोना नुफेराखैबो दिनैसो नुसिगोन आरे आया मानो रिसिभ खालामाखै बे ना गारियाव थानायखायसो रिसिभ खालामाखै फनखौनो 10 बारसो हरबाय आं रिसिभखौनो खालामाखै गथ'आ माला सफैगोनसो मोनलायलांबायहाय आङो खुसियावनो माबा खामानिफोरखौनो मावनो रोंला आं मावनोनो बाबाय 35,000 आयु दे गावगायानो मबाइल लायनो लाथोंसै दे माथो खालामबावनो आरो लुगैयोबो ना आरो मालाय लोगोफोरा दामि दामिनि लायो सिख्ला मानसि लुगैखागोन देनाय जाहासो बिफानो खिन्थालायाखै आरो थांथाया खिन्थाया अबावबा रायलाबायगोनसो जेमानबाबो गावनिनो भागिन जायो नालाय गावनि भागिनफोरखौ थगायना होननानै मोनथिबाथाय रायजागोन जोंफोर हो आइ मा आखाइ गोजा नोंनि थफ्ला थफ्लियालाय नोंनि बेगालाय आइ मा जादों हा मा गाबलाबायखो हो मा जादों बुवाखै मानो आरो नोंनि बेगालाय बेथो आयु अबाव गारबोखो नोंनि थफ्ला थफ्लिफोरा नों 35,000खौ अबाव लाखो हा अबाव 35,000आ ना सिखाव जाबाय आयै सिखाव जायाखै बिसोरो जोंफोरखौ मोनथिबाय थगायदों होननानै मा आयै नोंजों रायज्लायबाय थानायाव खोनादों बिबारि आब'आ आयु हाबाब बोरै खोनानो मोनखो जाम्बि गथ' साला नोंखौ सोर मानसि थानायाव रायज्लायनो होनाय हो बिसोर थानायाव सोर रायज्लायनो होनाय हाबाब दिनै मोननो गोनांथारावसो नोङो बेफोरबायदि खालामनांगौ जाबाय आरो जाखाथि साला बैथालि नोंखौ सोर बिबारि थानायाव रायज्लायनो होनाय हा 35,000आ बेथो ओरैनो थांगारबायना ओरैनो फैसा गैया जादों साला नोंनो मोजां मबाइल मोनगौमोन ना दामि मबाइल साला दा मबाइला थांगारबायना नायबाय था लोगोफोरा लानायखौनो नायबाय था गल'ल'नो आयै आं जोबोद लाजिनाय मोनदों आं मालाबाबो रावखौबो बेफोरबायदि थगायला आं जोबोद लाजिनाय मोनथारदों हमजानानै आयै आं ओरैबायदि लाजिदों आं बिसानि न'आव मालाबाबो थांनो हाला आंनि मोखांखौ मालाबाबो देखायनो हाला आङो आरो आयै आं थैबाबो मालाबाबो बेफोरबायदि सैथान खालामनानै फैसा बिनो थांला मालायनाव थगायनानै बिनो थांला बेफोरबायदि आयै आंथ' गाज्रि देनाय नों आंजों मानो गाज्रि जाफानांगौ नोंबोथ' आंखौ बादा होनो हायोमोन ना थांनाङा होननानै हामा होननानै नाथाय नोङो आंजोंसो लोगो जाफादों नोङो जुदि खेबसेल' बादा होनायमोनबाबो थांनाङा होननायमोनबाबो आं थाङामोन आयै नाथाय नों आंखौ बादा होनो गारै नों थांनोसो होदों माबायदि बिमा नों आयै ए गसाय दानियाबा हमजानायखाय बिमायासो दाय जाहोबाय नोंखौलाय सोरथ' थांनो होनायमोन हा आयै नों आंखौ बेफोरबायदि बुंदों प्लेनिंआलाय माथो नोंनिसोमोन नोंसो फार्स्ट प्लेनिं बानायदोंमोन आं प्लेनिं बानायबानोखि नोंबो थांनांगौ जाबाय आयै नों आंखौ बिमा जानानै खेबसेथ' बादा होनो हायोमोन ना गावनि फिसाफोरा गाज्रि खामानि मावनो थांबाथाय बिमा बिफाया बादा होनो जेब्लाबो मोन्थाय दङ आयै आं ओरैबायदि लाजिदों आयै आं मालाबाबो मोखां दिन्थिनो हाला बिसोरनि सिगाङाव आफि गथ' साला नोंखौलाय सोर बिबारि थानायाव रायज्लायनो होनायमोन आंखौ बिबारि आब'आ हमदों मोजाङानो जादों मानो होनबा आंहा जोबोद गिदिर फाब जागौमोन थगायनानै फैसा जानाया बिबारि आब'आथ' आंखौ खेबसेल'सो सोबादों नाथाय जुदि आं फैसाखौ थगायनानै लानायमोनबा जाना दोननायमोनबा आंहा जोबोद गिदिर फाब नांना थागौमोन आयै मा बिबारिया नोंखौ सोबानायबो सोबाया मा जानो होनबा आयै आंखौ सोबाया खुदुमगोन आयै दिननिफ्राय गोसोआव लाखि आंखौ बेफोरबायदि खामानि मालाबाबो मावनो होनांला मोनथिबाय आरो आंबो मावला बिदि होनानै नोङो नोंनि दख'ना गांनैखौबो नोङो गारबोनांगौ नामा बेलाय माथो नोंनि दख'नाबो नङा आयै आं डाइरेक्ट न'आव फैखादों आं लामायावसो नोंजों रायज्लायबो दङमोन आंहा गोहो गैला बिसोरनि खाथियाव थांनो बिसोरनो मोखां दिन्थिनो ओइ बिबारि बै खालिसा नोङो आंनि फिसाजोखौ सोबादों नायना लागोन आं नोंखौ सानसेबाबो हेलौ मा खालामदों सना उन्दुना दं र' दिनै माबा खर'खौ एसे गिदिंनाय मोनदों आं खर'आनो गिदिंलायबाय नामा मोजाङै जादोंना जायाखै नोङो ओंखामफोरखौ मोजाङै जानो हायालै बेलाय जायैखायनोथ' दुरबल जादों नोङो दा जानो सानबाबो जानोनो हायाबा आंलाय नोंखौ गाबोन लायनो थांनो सानदोंमोन गाबोन
हाबावनो आं गाबोन थांनो हानाय नङा दे साननै थाबावनि दे दे जागोन दे होमबालाय माबा राहुलजों आंजों दिनै बेरायनो थांनो नागिरदोंलै माला थांनो नागिरदों दिनैनो दानो राहुल फैदों जोंहानाव गैया लिंनायानो थाखै आङो ए एसांथ' गोजानखाय जोंहानि न'निफ्राय दानो सफैगोन दे होमबा सना दोनथ'नि दे मोजाङै जा दे सना ओंखामफोरखौ जागोन दे सना जानो नाजागोन दे एक्टर मा खालामदों दङ ओरैनो नोंलाय आङो ना बेरायनो थांनो नागिरदों बेरायनो सोरजों बाजैजों नामा ओहो नोंजों आंजों मिनिनाय नङा खारबो खरसा बुंदोंना मिसा बुंदोंलै मानो ओरैनो बुंलाबायनो थु बेरायनो थांनि आं थांनो बादोंमोन माथो माया बानो फै माबोरै आरो नोंलाय माथो जोंहानाव बैसागु आलासि जानो फैयाखैलै फैगोन होननाया फै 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 थांनो होननाथ' बुंगौमोन र' दा बाखांनायबो मोनदों माथोलै नेरसोन थु मा सेंग्रा मानसियानो बालायोलै आंबा बोराय मानसियानो बायाखै फै फै बे नेरसोनजोंबो मा जाबावनो बेरायनोनो लिंबाय थायो आं आरो बिनानावनि थाखाय थांनो बायो बिसोरनि न'आव मा सिरि सिरि थाखो फैदो माबार थांमारनांगौ होमबा मा थांमारनांगौ होमबा फैदो माबार दे माबा बाजैया फैबाय नामा न'आव ओहो फैथ'वाखै ओमफ्राय मादैयालाय माथो खालामबाय दं दङ आयाबो ओरैनो दं र' ओमफ्राय सनिया आगैयालाय न'आव दंना गैया गैया बियो न'आव आमाइलानाव आलासि जानो थांदों बैसागुनि येस येस माबा दे थांगासिनो आं थांगासिनो दानो मोनहैगोन दे दासो गोसोखौ सान्थि मोनबाय आं सनियाया न'आव गैया होननायखाय बे सासे मानसि थाबाथाय एकदम रागा जोंसोयो आं थांनोनो बासियो माबा दांलु दांला खेबसे खानायखौ दांगोन खेबसे खावलायखौ दांगोन मानसियानो माबा थंगालिद्राय र' आयै थांगासिनो आयै जोंफोर बेरायनो थांनो नागिरदों ओंखामखौ खुरमा बार जाना थांसै ए आबा ओंखामफोरा थाब थाब जाफैदो नोङो ओंखाम जाखांबाथाय आंहा उन्दुनोसै उन्दुनो ओंखारसोदों आंखौ बेथो औ आयै जानि र' माबा आयै राहुलजों आंजों बेरायनो थांनो नागिरदों र' ओमफ्राय दा फैनायाव मोनानोबो हानाय ओमफ्राय जोंफोर सानैनो ओंखाम संना दोन दे मानोथ' राहुलखौ लिंलायखो आरो बिहामजो थाबाबो बेलेग बाथ्रामोन दा आङो मोनथाम मोनब्रै संबाय थानो बायोहाय आबा बुरै देहा मोनथाम मोनब्रै संलायनाङा दे दालि सं ओमफ्राय दाउदै एवना दोनबानो जाबाय मानोथ' बे गरम माखायाव लिंनांगौ राहुलखौलाय बायोलै आं गरमाव ओंखाम ओंख्रि संबाय थानो मोनथाम मोनब्रै संबाय थानो बायो आंसो मोनथिगौ खथ' गरम मोनो थैहां थैहां मोनलायो बे उहा सुथि जालायो दा नोंसोरनोबो जेनथेन संनासो जाहैयो आङो आलासि फैबाथाय जोबोद खस्थ' मोनलै आंहा आबा लिंबाय थानांला एबारनिफ्राय बिहामजो थाबालाय बेलेग बिहामजो थाबा लिंबानो जाबाय जागोन जेबो संना दोननाङा जोंफोर हटेलाव जाना फैगोन नोंसोरलाय मा बुंबाथाय गाज्रिसो मोनो बिमानि दुखुखौलाय बिमानि खस्थ'खौलाय अबाव बुजि मोननो दा न'नि गोजाबा मोनसेजोंनो जानो हायो आलासि फैबाथ' मोनसेजोंनो होनो हायाना दे जागोन दे हटेलाव जाना फैगोन दे ओमफ्राय बिहामजोलाय मा फैगोन होननानै दाबो फैनो रोंला सप्तासे थागोन होननाया दिनै 10 दिनानो जाबाय माथो लेंहरदो बिहामजोआ हाबा जाखांनायनि उनाव आरो मा बेयावसो न' बिनिया ओजोंथ' नंलाना आयै मोस्रोमनिया खर' गिदिंगासिनो ओरैनोबाबो बियो बेयाव फैबाबो ओंखाम संनो हानाय नंखाया हाया होनबानो जागोन नामा जोंलाय आगोलाय बोरैथो सङोमोन जोंफोरना बिदि जाफेराखैमोन नामा साथाम जोनोम होदों माथो आंलाय दानि बिहामजोफोरखौलाय माथो बुंबावनो आरो उल्था बिखुनजासो ओंखाम संनो होनांगौ जायो आयै गासैनिबो बिहामजोआ बेफोरबायदि नंजोबा मोस्रोमालाय माथो सङोआनो हाद्रायाबासो सङा मालाबा बांद्राय साबासो गिदिंबासो संना लायो बिनि देहाया मोजां थाबालाय माथो सानफ्रोमबो संना होयो फारसेनिफ्राय मावो माथो दे माथो बुंबावनो आरो नोंसोरलाय बिमानि अबाव बुंथ'ला दे आरो थां ओंखामा जाहैदो अबाव बेरायहैबाय था आया मानो बेफोरबायदि मोस्रोमा एसेबां खामानि मावो फारसेनिफ्राय खामानि मावोलै थेवब्लाबो मानो नामानो गैया बुंबाबो बेलेगसो सानो मोस्रोमबा एसे बिहामजो मोनदों रंजानांगौसो माबा असान्थिसो थाबाय थायो माथो मा जाबावगोन ओंखामखौनो जाहैनानै थांसै बेरायनो नुदोंना लायमोन आब' थगायनानै दा लाजिबायना गावगायानो नै बेगखौनो लांफैनो हायासै लाजिनानै बे बेगखौना आंहा गारहरनोसो लुगैदों नुनानै माबायदि मानसि बिसोरो नोंसोरखौनो लुथिनो फैयो औ माथो बुंबावनो आरो आब' रावखौबो मोनाखै खोना मोनाखैथ' र' नोंसोर बायदि मानसिलाय अबाव मोननो बिसोरलाय दा बायसायाव सोर 35,000 40,000 फैसा होगोन देनाय बिबो ओरैनो नोंसोरखायसो होनो ओंखारदोंमोन लायो नोंसोरखौ मिथिखागौ बिसोरो बेनिखायनो गुरि मोननानै फैदों बिसोर जों आरो बेफोरबायदि मदद बिफैबाथाय हरालासिनोबो थानो हाया
बेनिखायनो हरनो गोनां जायो। हरा सानो ओमफ्राय आरो रायज्लायबानोखि बोरैबा मोनबाय आरो गोसोआ गलिबाय जोंफोरनिया। गोसोखौ एसे दाद खालामना थादो नोंसोरो मिथिबाय। थगायजाबायसो थागोन नोंसोरो। आरो बेफोरबायदि फैसा रानबाय थाबा नोंसोरनाव थानाय नङाना। बयनोबो जुदि नोंसोरो अननानै होयो नोंसोरनिथिं माथो जिर' जाना थागोन। नोंसोरनो होगोन बिसोर ओंखाय होनाय नङा। नोंसोरखौ रावबो मदद खालामनाय नङा। मानो होनबा आजिखालिनि मानसिफोरा बांद्रायानो मत्लबि गोजा। मा होनो बेखौ हारसाजों मोनसे डायलग दङ र' खायफाथिरा। खायफाथिरा नंमारगौबो आब'। बेफोरबायदियानो मार आजिखालिनि मानसिफोरा बांद्राय। जाखांनायनि उनाव बिलाइखौ बिसिग्रा। किल्लुआबो मार रागा जोङो फार्स्टआव हरनाङा होननानै। नाथाय उनाव आरो दे हर होनना बुङो आरो बेबो। ओमफ्राय दा बेगखौ लांफैगोन ना लांफैयाथाय? लांफैयाबालाय आंनो हैनांगोन र'। थाथो हैलायनाङा थाथो। दरखार जाबा गावसोरनो लांफैगोन। गोहो गैला आब' बिसोरो जोंहानाव फैनो। जुदि एसेबाबो लाजिनाय दङबा बिसोरनिया जोंहानाव मालाबाबो फैनाय नंला बिसोरो। थाथो आरोहाय बिदि होननाय नोङो हैलायगोन आरो? औ हैगोनलायमोन आब'। मानो होनबा दख'नायानो गैयानो माथो। गांनै दंखायो बे बेगावनो। ओमफ्राय फैसा 100 दङ। फैसाबो गैथारा जादोंनो माथो। फैसानि गोनांथि जाथारदोंनो। बेनिखायनो हैनोसै आं। हैमारथारसिगोन होनबा नोङो बेगखौ। औ आब' ओरैनोबाबो बिसोरनि बेग लाखिबाय थायालै अबावबा जानाय रखमसो मोनगोन खोमा बे 100खौबो। नंमारगौबो दे। बे 100 फैसाखौ किमानबा सानबाय दङ दा। बेखायनोथ' आब' हैनाय फैगोन। जोंहा हैगोन दे सानैजों। जागोन दे। हाय लोगोफोर आं नोंथांमोननाव दाखालि सोंदोंमोन ना जमुनानो आङो फैसाखौ होनांगौ ना होनाङा होननानै। ओमफ्राय बांसिनानो हरनाङा होनदों आरो ना। ओमफ्राय सोरबा सोरबि आरो एसे हर होनदों। ओमफ्राय दा बांसिनानो हरनाङा होनदों आरो ना। ओमफ्राय आं दा हरथ'ला आरो ना थाइसेबो। मानो होनबा आंबो एसे रागा जोंना दंखायो नालाय आंबो हरनोनो गोसो गैला दा। दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। मानो होनबा जोंनिथिंजाय जोबोद गोसायै बारहुंखा फैदोंमोन आरो ना। ओमफ्राय अन्थाइबो फैदोंमोन। ओमफ्राय बिदिनो दहायनिफ्रायनो लाइन फैयाखै आरो ना लोगोफोर। आं बेसेबां नेबाय दङमोन ओमफ्राय फैयासै आरो। बेनिखायनो दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। मैयाबो हरनाय जायासै। मानो होनबा आङो माबा खैना लायनो थांदोंमोन आरो ना जोंहा गुबै उन्दैनि। दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थेंक इउ।